তিনি হাইসাল 17 May 1947 তিনি ত্রিপুরা হানি মহারাজা বীর বিক্রম কিশোর মানিক্য ফিমানি আবনদক সহিনা जों তিনি মহারাজা বীর বিক্রমনি সিমালঙ্গ ফাयै তিনি বরম গোনাं সিএম ফরমার সিএম চিনি এমডিসি সক যত जों অর ফাयै जों মহারাজनो মুইতো ख्लायै মহারাজनि সিমালঙ্গ खुमरक बंलायखा तै 1 मिनिट जों सिरिं खबर दंलायखा थाङो इंखाय चिनि महाराजा बीर बिक्रम चिनि त्रिपुरा हानो जेबाबो चिनि त्रिपुरा सारकनि बागै दंनानि बागै जे जों थाइ कलां थांमानि तै जों अ हाव चिनि सिक्लारकनो स्रायरकनो फरायनायनि बागै जे एजुकेशन ब त्रिपुरा हानि गोरों जागाव कलाङै थांबाय बनो जों फैथामानि परेबो बनो जों हामबाय रिवि कुलपाया हानि बागै चिनि 79 दिनि डेथ एनिभार्सारि जों बनो मुइतो खायनो तिनि अर बतलाव चिनि महाराजा रगनि सिमालंग फायै जों तिनि खुमबावलायखा त्रिपुरानि लुकुरावथ' सोमोनो खायनानि मुसुंगो चिनि महाराज संनो जों मुइतो खायनानि नांगौ ताङै हिंखाय अ हा चिनि महाराज संनो प्रोटेक्ट खाय चिनि जोंनो तंथानि बागै अरनि नबार वातै हा नो यूज खाय जों तिनि उसुगरा सावपायखा गै फाइनान्शियल जों तेबो चिनि महाराज संनि अ बंनि जे ख्लाय क्लांमानि सामुरकनो जों मुइतो खायनानि बान्ता बे ख्लाया या बारा सामुरकनो ताबो चिनि महाराजा बर्तमान चिनि महाराजा प्रदीप किशोर मानिक्य चिनि बुबाग्रानि बिसुंथिबो जों त्रिपुरानि त्रिपुरा सारकनो बाहायके प्रोटेक्शन बिमान आसामु जों ताबो ख्लायलाय दं चिनि बुबाग्रा बीर बिक्रमनि 79 हिमान इन डेथ एनिभार्सारि गै जोंरो हाइलाइटजा चिनि महाराजा बीर बिक्रम वेलफेयर सोसाइटिनि फायसे बिसि बुरुम न खलाय फायो ताकलायबो फायगा कारण महाराजा बीर बिक्रम वेलफेयर सोसाइटि नायो चिनि बुबाग्रानि मुंनो पुरा त्रिपुराओ किदनानि बागै आगिनि सिमिन चाइतो खायमानि ताबुक सुगरा चाइतो बिनो तंगो बस्तांगो जे सोसाइटि गोसा पारिसा चाइतोकनाय एगे तिनि बेले खा दंथगो अ अंगनि बिसिङावबो तामनाय खा दुखनि बिसिङावबो कारण चिनि कतालटिटि एडिसिओ जे हापां खामानि परे चिनि सीएम सार फायका ताय एक्स सीएम ताय मिनिस्टार सार बिटु एगे निनि ताय एमडीसी चिनि टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट सं फायथांगा तामबो बेले खा दंथका चिनि बुबाग्रानो हामजमानि नुजागो दा बुबाग्रा बीर बिक्रमनि अ सिमलां तिनि सिमिंया जों अबनो चाइतोलाय दंलायमानि बलं तिनि सिमिंयाबो बिसि बुरुम नबो हागे क्लीन खाखाय मा फायो एकदम प्रॉपर्ली क्लीन जे अबनो नाइथोकाय तन्नानि आसे बिनि सामानि कुनु फानो खाया अरनि एमसी रो इंगे ताबो बुस्तां जरा सीएम सारबाय सालायै अबनो नाइलेखा जे बुस्तांगो बादे तो काहांगा थायनाय प्लास मेयर बायबो मालाय कक सालायनाय हिने कारण जों रो सामानि तो कुनो आसे जरा ओइया वाइसा तो खलायगा जे अबनो स्मार्ट सिटीनि आन्दार खलाय होनै सामुं खायना होनै सामुं बो जों खा किन्तु कोनि गेजाराव तेसा हायना हाय सामुं बन्द खायदो जाथा हयतो आं वानसुगो अरनि रांरिनो अन्य दिगि दाजत खायगोन होनै कारण यांनार अबतुइनि यांनार तुइनि आयांनार हगायना पुरा तंथुतो गाय पार्क खायै यांबाय आयां लायनानै मोनसे ब्रिज रक खाय होनो गोबांमा तंथुतो गाय रेखा सानजां हागा बर गोबांमा आरो बेरायलाय अबनो हतामनि माया दंनायबा किन्तु अबनो खलाया तो अबनि अर्थ आं वानसुमा हगा कायसानो जे अबनो चिनि त्रिपुरा हाव तंनाय रंनि बुस्तांगो तुबिति साना मुफुं जायगा हाजार हाक्टर जों नुबो गोबांमा निनि चिनि महात्मा गांधी थैखानाय हिदि भारत हानि बागै गलांनाय रंनि बागै जे बाबे बंनि क्रिमिनेशन ग्राउंड नाइथोकाय तनो जागो चिनबो तनो जायगा चिनि बुबाग्राबो किन्तु बंनि स्लाय कम होनैया
bongni slai ko tamne borobai baksa chini bubagrabo o hani bagra tongmani o hani bage boje khlai kalangmani obo no naithokai tonnani nangu he ang khasongo kintu sono jaiga to buskang jorao haino hai naithai chung bahake thansa kai obono naithokai par khai ungkui kalangman borok যতটুক খায়াসাক जों अबनो याकाया मा खायनाय अबो जेसकाबन मा खायनाय अबो नाइथोकाय कोनानि बागै जों अबो एमसीओ प्रेसार खायनाय निके आमसुनो सानामु जों बस्कां जरा बादे तो फाइ दङ बादे निदिनो सिमिया बिनि खैमन सालो पानो अरा फायि एकबार फायनाय थांगा बायदि ओ बस्कांनि लामारो आजि जे परिस्थिति दंमानि बेलाय जाया दंमानि किन्तु जों तिनि अरावो nini media team hindi nini oroni agutolaw luku tongnai jara hamjangnai bubagrano thai oro asuktai jeng samung khlailaika jar pholeo tiniwo anytime phaidi tobo o jaga bubagra birbikom nam sudorale berai thangi mano ajiwo phaimiya nga amon bagai jogono haidi je bubagrano hamjangnai palbak sagai buskangni badena ekdom naithokai khlailai obono clean khlainai ekdom kahamkai tonnan bagai chengtai sai toklainai waisa sai tokma bai kuno dino success tangmaya je engya sak chung sai toklai thanglai joto lukumi thane obono koimo hambai jotono
তিনি হাইশাল 17 মে 1947 नो তিনি ত্রিপুরা হানি महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य फैमानी आबनोदक सौनो जों दिनै महाराजा बीर बिक्रमनि सिमालंगो फायै सिनि बरम गोनां सीएम फर्मार सीएम जे एमडीसी स्ट्रक जत जों अर फायै जों महाराजनो मुइतो खायै महाराजनि सिमालंगो खुमरक बावलायखा बे 1 मिनिट जों सिरिं खबर दंलायखा थांनिखाय चिनी महाराजा बीर बिक्रम चिनी त्रिपुरा हानो जेरावबो चिनी त्रिपुरा सरकनि बागै दंनानि बागै जे जों थाइ कलां थामानि दै जोंनो अ हाव चिनी सिक्लारकनो स्रायरकनो फरायनायनि बागै जे एजुकेशन ब त्रिपुरा हानि गोरों जागाव कलाङै थांबाय बनो जों थैथामानि परेबो बनो जों हामबाय रिवि कुलपाया हानि बागै चिनी 79 दिनि डेथ एनिभार्सारि जों बनो मुइतो खायनो दिनै अर बतलाव चिनी महाराजा रगनि सिमालंगो फायै जों दिनै खुमबावलायखा त्रिपुरानि लुकुरावबो जोंमोन फायनायनि मुसुंगो चिनी महाराज संनो जों मुइतो खायनाय नंगौ ताङै हिकाय अ हा चिनी महाराज संनो प्रोटेक्ट खायै चिनी जोंनो तंथायनि बागै अरानि नबार वातै हा नो यूज खाय जों दिनै उसुगरा सावपायखा कै फाइनान्शियल जों तेबो चिनी महाराज संनि अ बंनि जे खाय क्लांमानि सामुरकनो जों मुइतो खायनायनि बान्ता बै खाया जा बारा सामुरकनो ताबो चिनी महाराजा बर्तमान चिनी महाराजा रुद्र किशोर मानिक्य चिनी बुबाग्रानि बिसिंथिबो जों त्रिपुरानि त्रिपुरा सारकनो बाहायके प्रोटेक्शन बिमान आसामु जों ताबो खायलाय दं Ini sini bubagra bir bikromni 79 Himan in death anniversary ngai chengoro highlight sini Maharaja bir bikrom welfare society ni facing bishibrum no khlai phayo taklai bo khaiga karon Maharaja bir bikrom welfare society nayo sini bubagra ni mungno pura tiprawo pirna ni bagai agini simin chai to khaimani tabuk subdora chai to buino tongo bustango bo je society ngo sak parishak chai toknai ngai tini bele kha dongthogo ongkoni bisingo bo tamnai kha dukhoni bisingo bo karon chini katal titi disiwo je hapang khamani pore chini cm sir phaikya tai ex cm tai minister sir bisitu engeni ni tai mdc chini twf ni president of phaithangga tambag bele kha dongthoka chini bubagra no hamjamani nukgago Nga bubagra bir bikrom ni all simlang tini ni simingnya cheng obono chai tolai mani bolong tini ni simingnya bo
বেশি বুরুম বুরুম নব হাগে ক্লিন খাখাই মা ফাইও একদম প্রপারলি ক্লিন যে অবনো নাইথকাই তন্নানি আছে দিনে সামানি কোনো ফানো খায়াত অরনি এমসি দক ইনকে তাবো বুসকাং দরা সিএম সারবাই সালাই অবনো নাইলেখা যে বুসকাঙ্গো বাদে তো কাহামকে খাইনাই প্লাস মেয়র বাইবো মালাই কক সালাইনাই হিনে কারণ जों রক সামানি তো কোনো আসুক দরা ইয়া ওয়াইসা তো খালাইকা যে অবনো স্মার্ট সিটিনি আন্ডারও কলাই হনে সামুং খাইনা হনে সামুং বচিয়াং খা কিন্তু কোনি গেজারাও তেউসে হাইনা হাই সামুং বন্ধ খাইরে জাখা হয়তো আং ওয়ানসুগো অরনি রাংরিনো অন্যদিকে ডাইভার্ট খাইগোনা হনে কারণ ইয়াংনার অবতুইনি ইয়াংনার তুইনি আয়াংনারও হুকাইনা পুরা টংথুতকাই পার খাইয়ে ইয়াংবাই আয়াং লাইনাनै से ब्रिज रक खालाय हिना गोबांमा टंथुतकाय रेथा सानजां हागा बर गोबांमा आरो बेरालाय तो अबनो हातामनि माया दंनायबा কিন্তু অবনো খলায়া তো অবনি অর্থ আংমন সুমা হতে কাইসানো যে অবনো তিনি ত্রিপুরা হাও তংনাই রং বুসকাঙ্গো তুবিতি সানা মুসুং জায়গা হাতার হাতর जों नुबो गोबांमा निनि তিনি মহাত্মা গান্ধী থিখানাই হিদি भारत हानि बागै रेगलांनाय रंनि बागै जे बाबे बंनि क्रिमिनेशन ग्राउंड नायथकाय तनजागो चिनबो तनजायगा चिनि बुबाग्राबो किन्तु बंनि स्लाय कम होनैया बंनि स्लाय को तामने बरबाय बाक्सा चिनि बुबाग्राबो अ हानि बाग्रा तंमानि अ हानि बागै बजे खलाय गलांमानि अबो न नायथकाय तननानि नांगुहे आं खासुङो किन्तु तनजायगा तो बुसकां जरावो हायना हाय नायथाय जों बाहायके थानजागाय अबनो नायथकाय पारखाय उंकुइ तलांमान बर' जतटुक खायासा जों अबनो याकाया मा खायनाय अबो जेसकापन मा खायनाय अबो नायथकाय उंकुनानि बागै जों अबो एमटिओ प्रेसार खायनाय इनके आमसुनो सानामु जोङो बुसकां जरा बादे तो फाइ दङ बादे निदिनो सिमिंया बिनि खैमन सालो पानो अरा फायि एकबार फायनाय थांगा बायदि अ बुसकांनि लामाराव आजि जे परिस्थिति दंमानि बेलाय जाया दंमानि किन्तु जों दिनि अरावो निनि मीडिया टीम हंदी निनि अरनि आगुतलाव लुकु दंनाय जारा हामजांनाय बुबाग्रानो हायि अरा आसेकै जों सामुं खलायलायगा जात फलेव दिनिओ एनी टाइम फायदि तबो अ जागा बुबाग्रा बिरबिक्रम नाम सुदराले बेराय थाङि मानो आजिओ फायमिया गा आमन बागै जनो हायि जे बुबाग्रानो हामजांनाय पालबाक्सागाय बुसकांनि बादेना एकदम नायथगाय खलायलायि अबनो क्लीन खालायनाय एकदम काहामगाय तन्नानि बागै जों ताइसो साइटक लायनाय वाइसा साइटक माबाय कोनो दिनो साक्सेस संनाया जे इंडिया साक जों साइटक लाय थांलायनाय जतो लुकुनो थानायाव कोनो गयमो हामबाय जतनो